Hello friends, welcome back to my channel by Dimia Abir. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो लाइक आरो कमेन्ट खालामो बिनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय सो नैबे समाव आङो मोनसे कम्पिटिशन लाबोदों नोंथांमोननि सेराव बेनो जाहैबाय बिस्कुट जानाय ओरैजाय नै पार्टिसिपेटफ्रा रेडि जानानै दङ गासैबो बिथांमोनानो गासैबो गेलेगोन हाय होन रेडि ना गासैबो अके बिथांमोनानो गेलेगोन बिस्कुट जानाय खेला नैया बिस्कुटआ बिथिंजाय बरियानो खानानै लाजोबबाय नाय नोंथांमोना नै बेयाव जाखांनानै आरो नेक्स्ट खनसे बेयाव थांनानै जाहैबावनांगोन बेयाव जाय जानानै फार्स्ट जाखाङो बेनो माने विनार जागोन स' नायलांबाय थादो भिडिअआ नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो दिनैनि विनारा सोर जागोन आं दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननो देखायगासिनो नैबेनो दिनैनि पार्टिसिपेटआव बाहागो लाग्राफ्रा हाय होन गासैबो हाय अके मा नाम मोनथाय बावजोब्बाय आं नामफोरखौ बिथांमोनानो गासैबो दा आङो 1 2 3 होनगोन दै बेनिफ्राय 3 होननाय लोगो लोगो नोंसोरो खारनानै बेखौ जानांगोन दै अके ना गासैबो रेडि भिडिअआ रेडि दै 1 2 3 मोजाङै जा नाय बिथिंजाय मोजाङै जा जाजोबखानांगोन मोजाङै जाजोब मारै जाखो सोर नै बिथाङा दै विनारा नैबे मोनजाजोबदों फुरा जाजोबनो हादों बियो मारै जानो मोनखोना मोनजाया मोनदोंना नै देरहाबाय जोंना मा नाममोन सोमखोर बर'आ विनार जाबाय दिनैनि बिस्कुट जानायाव नैबे समाव दिनैनि बिस्कुट जानाय बादायलायनायाव जोंहा सासे विनार जाबाय नैबे मामोन सोमखोर बर'आ विनार जादों दा बिथांनो नैबे समाव बिस्कुटखौ पेकेटसे होनाय जासिगोन हाफां होदो बिथाङानो 30 थाखा दामनि पेकेटसे मोनबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफोर बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोना अननानै आंनि बे भिडिअखौ गासैबो लोगोफोरनो शेयार खालामनानै होयो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बाय लोगोफोर